उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि 32थि लाइमोन सावराय जथुम साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै 13 सेप्तेम्बर आरो 14 सेप्तेम्बराव दिन्दांफारा फानुस बसुमतारी गोसोखां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंगासिनो। डिमाकुसि बियाब आफादनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि 32थि लाइमोन आफादनि सावराय जथुमनि हाबाफारि बादियै जागायजेननाय फुंबिलिनि थानसालि फोथारनाय सिबियारिफोरनि मुं थिसननाय रुंसारि आदुला कसारी सोंगाब सोंनाय बादायनाय आरो मोनाबिलिनि आरज बायदिजों गिबि साननि हाबाफारिखौ मेहेरगोनाङै बारहोयो। थांना थानायाव धोरोमा जेराव बयनिबो आंगो। बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि बाथौ सिबियारि लाइमोनफोरा 32थि लाइमोन सावराय जथुमाव खौसेयै बाहागो लानायखौ नुनो मोनो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा 32थि लाइमोन सावरायमा जथुम बे सावरायमा जथुमखौ डिमाकुसि बियाबनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों जोङो 13 आरो 14 सेप्तेम्बर 2024 बे साननैनि हाबाफारिजों जों खुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बे हाबाफारिखौ गिबियावनो जा डिमाकुसि बियाबनि बानजायनायाव खुंनो थाखाय गाब गोनाङै खुंफुंनो लादों। गिबियाव जों जिल्ला लाइमोन आफादनि जानानै गिबियाव बरायग्रोदों। दिनैनि हाबाफारि बायदि जोंहा दङमोन फारियै जोङो दिनै फुंबिलि समाव हाबाफारि जागायजेननायावनो जोंहा जा मोनसे थानसालि फोथारनाय बे हाबाफारिजों जोङो हाबाफारिखौ जागायजेनदों। बिनि उनाव जोंनि बायदि बेखेवनाय हाबाफारि गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारि जोङो आलासि जिरायसालि बेखेवफारि आरो नैबे सायनासालि बेखेवनाय आरो जामुंसालि बेखेवनाय बेबायदि बेखेवनाय हाबाफारि जोङो दिनैनि हाबाफारिखौ जों जागायदों। बिनि उनाव जोंहा दिनैनिनो जा मोनसे गिबियाव उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादा गिबि खेबनि थाखाय रुंसारि आदुला कसारी गोसोखां सोंगाब सोंनाय बादायनाय बे हाबाफारिखौ जोङो लाइमोनफोरनि गेजेराव जा सोलोंथाइनि बिथिङाव बायदि बिथिङाव गासै रोंगौथिखौ जोङो बिथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय जा मोनसे लाइमोनफोरनि गेजेराव फोजाखांनाय जा मोनसे हाबाफारि हिसाबै थुनलाइयारि बेलायाव गिबि खेबनि थाखाय बे बादायनाय हाबाफारिखौ जोङो लादों। बे हाबाफारियाव जोङो गासैबो बियाब आफादनिफ्राय दिनै बाहागो लाफैनो हानाय मोन 12ता बियाब आफादफोरनि गेजेराव जा मोनसे बादायनाय हाबाफारि जों बेखौ लानाय जादोंमोन। आरो बेबायदियैनो जोङो बे हाबाफारिया जोबनानै थाङो। बिनि उनाव दायो जोंहा मोनाबिलि आरज बे आरजआबो नै जागासिनो दङ। आरो बे जोबखांनायनि उनावनो मुलुग गोजोननि थाखाय जा आलारि बाथि सावनाय हाबाफारि बे हाबाफारिया जागोन। आरो बे हाबाफारियाव जोङो जिल्ला लाइमोन आफादा हांख्रायनाय लेखा बे हाबाफारियाव मिरु लाइमोन आफादनि जा आथिखालनि गाहाय नेहाथारि राजेन बसुमतारी बिथांखौ जों खावलायदों आरो बिथाङा जोंनो दिनै सौफैनाय दङ। बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जागोन। आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ बे हाबाफारि जोबखांनायनि उनावनो जोङो जिल्ला लाइमोन आफादा बोसोरसेनि गेजेराव मावनो लानाय माखासे बिथिङाव जेरै जोंहा गौथुमारि बिथिं बायदि राङारि खान्थियारि बिथिं आरो सोलोंथाइ बिथिङाव मावनो लानाय बा मावलांनाय जा सिगांनि एक्टिभिटिफोरखौ लाफानानै जों दिनै फिडबेकफोर लानाय जागोन। आरो बे गौथुमारि सावरायनायाव गोथौयै थांखि लानानै फैगासिनो समफोराव लाइमोनफोरनि गेजेराव जोङो सोलोंथाइ बिथिं हारिमु बिथिं बायदि थुनलाइयारि बिथिंफोराव मा जोङो मिशन लानानै हाबाफारि मावनो हायो बे हाबाफारिखौ जों गोथौयै जोङो दिनै प्लेनिं जोङो थांखिफोर लागोन। आरो बेबायदिनो इयुननि समाव जों लाइमोनफोरखौ गोख्रों धोरोमारि बिथिङाव गियान होलांनो थाखाय नाजानो थाखाय जिल्लानिफ्राय लाइमोनफोरा बाहागो लानाया माबायदि थासारि? जिल्लानिफ्राय लाइमोनफोरनि बाहागो लानाय थासारिया जों जेरैबायदि लुबैदोंमोन बेबायदि निस्सय बाहागो लाजोबनो हायाखै। जाहोना जाहैबाय फैगासिनो थानाय 15 खालाराव जोंहा नैबे थार्ड ग्रेडनि जे आनजाद मोनसे दङ। बेयावहा बे आनजादनि थाखाय माखासे बाहागो लागिरिफ्रा खोब नांगौ बायदि जायाखैब्लाबो गासै जोंहा 14ता आनसलिकफ्रा दिनै बाहागो लाफैबाय। आरो बे बाहागो लाफैनाय बायदिनो ग्रोम जों हाबाफारिया जोङो जादों। आरो लाइमोनफोरा धोरोमारि बिथिङाव बुंनो थाङोब्ला उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादा फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनायखौ नुनानै दिनै लोबै जोंनि गेजेरावहा धोरोमारि बिथिङाव धोरोमनि खामानिखौ जाफुंलाहोनायाव जोंनि लाइमोनफोरखौ जिल्ला लाइमोनखौ मददथिनि थाखाय जेब्लायबो आवगायबोगासिनो दङ। गाबोननि जोबथा हाबाफारियाव सोरबाफोर आलासि सेन्ट्रेलनिफ्राय गाबोननि जोंहा फुंबिलि समनिफ्राय जोङो जा मोनसे हाबाफारिफोर जोङो लादों। गाहायै जोंहा आरजनि हाबाफारि बिनि उनाव जाथा बिरहोनाय हाबाफारि बिनि उनावनो जोङो मोनसे बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदियै जोङो जोंनि गेजेरावनो जाय बिथांमोना जोंनि बाथौआरिनि सुबुं सम्पदफोर जाय बाथौआरि बर' फिसा हिसाबै जायफोरा दिनै गावनि जिउ राहा दाफुंनायाव गावखौनो सासे जाफुंसार सुबुं दाहैनो हानाय सुबुंफोर बिथांमोनखौ लाबोनानै जों आलादायै मोनसे अलंबार दांनो हास्थायनाय मोनसे गेदेर हाबिला बे मुं होनानै जों मोनसे
मोनसे लाइमोनफोरनि गेजेराव जांख्रिथाय लाबोनो थाखाय इन्टारेक्सन प्रग्राम बे हाबाफारिखौ जों लाबोबाय थायो बे हाबाफारियावनो जों गाबोननि समाव बेबायदिनो जोंनियाव आलासि हिसाबै जोङो फारियै मान गोनां डक्टर आरो माखासे साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय फारियै सेल्फमेन रानि दैमारि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों APS अफिसार बिथांमोनखौ जों हांख्रायदोंमोन बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन बिनि उनावबो जोङो गाहाय आलासि हिसाबै गाबोननि समाव बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बेयावनो जोङो दिनै जाय मोनसे हाबाफारि जोङो लादोंमोन बे हाबाफारिनि गेजेरजों जा मोनसे कुइज बादायनाय हाबाफारि मोसानाय बादायनाय बे हाबाफारिनि बान्था राननाय हाबाफारिखौ जों गाबोन जागायगोन बिनि उनाव जोङो लान्च माने आदार जाखांनायनि उनाव जोबथा जे मोनसे गेवलां सावराय मेल बे जोबथा गेवलां सावराय मेलाव जोङो जोंनिनो सासे फुंखा सुबुं मानगोनां बिथां डक्टर प्रफुल्ल बसुमतारी सार सासे एकाडेमिसियान बिथांखौ जोङो हांख्रायदों बिथाङा जोंनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे गावनि जिउ राहा दानाय बे आयदानि सायाव बिथाङा गोलावै बिबुंथि जोंनो निस्सय होलांगोन बिनि थाखाय जों बिथाङा गाबोननि समाव बाहागो लाफैनानै गेवलां मेलनि हाबाफारिखौ जों जाफुंसार होगोन बिदिनो बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोंनि बिटिआरनिनो मानगोनां मानगोनां बिथां स्पर्ट्सनि बिफाननि दावबायसा बर' सार बिथाङाबो बे हाबाफारिखौ बेखेवगोन आरो बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन फसंथानफोरनि आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जागायनानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै गुबुन गुबुन बिथिंनि आलासिफोरखौ जोङो हांख्रायदों बे लेखाजों गाबोननि हाबाफारिखौ मावफुंनाय जादों।